रन्जन दैमारिखौ बरननो थाखाय मा जाबाय थादों आलायारन थियेटारनिबो बिथांमोन मोननैनि गेजेरावबो क्लियारिफिकेसन बिथांमोनाबो क्लियारिफिकेसन होदों बिथांमोनाबो क्लियारिफिकेसन होदों दायाथ' सोरनियाबा नङा सोरनियाबा दायनिगिरि सोरबा सासेया दायनिगिरि जागोन मोननैबो टीम होनजायो मोननैबो टीमनि सोरबा नङा सोरबा दायनिगिरि लीना बसुमतारी बा नेरसोन बसुमतारी बिथांमोननि मोनसे टीम बा आरो सामलायगिरिनि टीम बिथां मोननैनि गेजेराव टीम मोननैनि गेजेराव सोरनिबा नङा सोरनिबा दाया ओंखारगोन स' नाथाय फैसानि थाखाय दिनैनि समाव सुबुं माहारिया थांना थासान्दै मा मावनो हाया जाथावै खामानिखौबो मावफुंनो हागौ बेनिखायनो सुबुं समाजनि गेजेराव थांना थानोब्ला सुबुंखौ मिथिनाया आरो सुबुंनि सायाव सार्टिफिकेट होनाया गोबां गोरोन्थि दिनैनि समाव स' जियानो जाया मानो फैसानि थाखाय गासैखौबो मावफुंनो हायो हायै खामानिखौ जाफुंहोनो हायो स' मोननैबो टीमनिफ्राय क्लियारिफिकेसन फैगासिनो दङ दिनैनि समाव स' बेखौ नायोब्ला फैसायानो दिनैनि समाव गासैबो दुनियाखौ चेन्ज खालामदों नाथाय बिदि होननानै मोनफ्रोमबो खोथायाव मोनफ्रोमबो लामायाव फैसायाबो गोदोर नङा मानोना जायफोरा सानो दिनै फैसाखौ गोदोर होननानै फैसाखौ नांगौ होननानै न' डाउट फैसाखौ नाङा नङा सम्पतिखौ नांगौ नाथाय सम्पति थानायनि अनगायैबो गावनि गथ'आ जुदि मोजाङै थायोब्ला बा गावनि गथ'आ जुदि रोंगौथिखौ मुभ खालामनानै लायोब्ला बिथांनि जिउआव संसार जानो थाखाय बिथाङा जिउआव थांना थानो थाखाय गोबां गोरलै जायो बेनिखायनो आं सानो सम्पतिखौ बांद्राय खालामनायनिख्रुइ गावनि गथ'खौ सम्पति साननानै गावनि गथ'खौ डेभेलप खालामनायाव बांसिन नाजानांगौ नाथाय जोंनि सुबुंफोरा मा होनदों सम्पतिनि सायाव सम्पति नांगौ मा खालामगोन मा मागोन थांनाय समावथ' जों लांफानो हाया जेसेबां सम्पति खालामा मानो राजानि खोथाखौनो बुंनि राजाया गोबां सम्पति लाङो नाथाय राजा थैनाय समाव माब्लाबा राजाया बै सम्पतिखौ गावनि लोगोजों लांफानो हायो नामा माब्लाबाबो हाया बेनिखायनो आं बेफोरनिफ्राय अराय गोजानाव अलरेडि थाम दाननि जों फैसा होनाय जाबाय नेरसोन बसुमतारी बिथांनो होनाय जादों 1,80,600 रां जों बिथांमोननो होनाय जाबाय थ' बेनिखायनो आरो लीना बसुमतारी बिथांनोबो जों होनाय जाबाय जोङो 3 दाननि जोङो क्लियार होबाय थ' बयबो मिथिगौ जाय बिथांमोना केम्पथि होदों फैसा मोननो दोङो दान मोनसे नंगौ राइट बिथांमोननि बुंनाय राइट बियो दान मोनसे मोननो दोङो खिन्थु दिनै जोंनि बर'नि जे गेटा थियेटारफोर दं जेरै आलायारन बा जेरै सोरां मन्जु बा बारलाम्फा जे गेटा थियेटार दं आइराखि 1 दान एबा जोबथा दाननि जोबथा मासनि मोननांगौ राङा बिदाय दिनाव जायो थ' जोबथा जिथु थियेटार गानाय समा जोबगोन अब्लासो बे जोबथा मासखौ जोङो क्लियारलि जों होनाय जायो थियेटार आफादनिफ्राय बेखौ नोंथांमोना गुबुन थियेटार बिगोमाफोरनावबो सोंहरनाय जागोन बा नोंथांमोना थांनानै प्रेसमेट लायै जागोन थ' बिथांमोननो एखेबारे थियेटार जोबासिम गथाय क्लियार मोननायखौ लुगैदोंमोन बिथांमोना थ' क्लियार होनो हायिनि थाखाय बिथांमोना दिनै नैबे थियेटारखौ दिनै माने बुथारलांनाय बायदि जाहैदों आरो थ' गिबियावनो आं बेखौना बुंनो सानदों बिथांमोनाथ' गावबा गावनि केम्पथिखौ गावबा गावनो होलांदों दिनै जोंबो थिग तेनका बुंनो सानदोंमोन दिनै बुंनो गोनां बाध्य जानानै फैदों दिनै गाव गावनि दागोखौ दोननानै गुबुननि गाज्रिखौ बुंबाय थानाया बे नोंनि गोरोन्थि दिनै नोंथांनि गोरोन्थिखौ जों बुंनो थाङोबा नोंथाङा नाय रायजो राजा नोंथांमोन नाय दिनै बियो बेनो बिथांनि सुबुदा हरिसिंगा थियेटार आफादा लांनानै जोंखौ सानथामनि हाबाफारि लानानै सालायहैदोंमोन बे सानथामनि हाबाफारियाव बिथांमोना कमिटिनिफ्राय रां लानानै लकेल दाउ अमा बेदर बायदि बायदि जानानै बिथांमोना कमिटिनिफ्राय बिगोमाखौ 1500 थाखा दानजा होदों दानजा होनानै लासिसिं खालामदों सासे बिगोमानि खाथियाव थानानै बिगोमानि खाथियाव लिरनानै होदों आरो नोंथांमोना फोथायाबा जों फुल प्रुफ होगोन कन्टेक्ट नाम्बार होगोन बिथांमोना दिनै थियेटारनि रुल मोनसेबो फल' खालामनो हायाखै जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना दाबसे जायगायाव दोननायाव दाबसे जायगायाव मिट जाफैयो जेरै सेलेखा बाजाराव बिथांमोना जोङो लैनाखौ बेलेग दाबसे जायगायाव दोन्दोंमोन नेरसोनखौ बेलेग दाबसे जायगायाव दोन्दोंमोन हरनि गेजेराव बिथांमोना मोनसे न'खरावनो मिट जादों थ' बेखौ जों दिनै भुगिबोनांदों बा खोनासंनांदों सासे थियेटार बिगोमा एबा दैदेनगिरिफोरा आरो नांगौबा जों प्रुफ होगोन जोङो बिथांमोननि न'खर थांनानै जोङो रियेल प्रुफ होनो हायो थ' बे आरो बिथांमोना दिनै फैसा मोननाय रिहार्सेलनि फैसा मोननाय खोथा बुंदों बबे थियेटार जगतआव रिहार्सेलाव फैसा होनाय रेकर्ड दं जोंनो फोरमायबानो जाबाय आरो
गमामायैनो नोंथांमोना जुदि दायनिगिरि नङामोनब्ला मानो खारनाय जुदि नोंथांमोना जुदि एग्रिमेन्ट गैयामोनब्ला नोंथांमोना जुदि एग्रिमेन्ट गैयामोनब्ला दिनै खारनो हागौमोन दिनै एग्रिमेन्ट दं नोंथांमोना कर्टआव एग्रिमेन्ट खालामदों जों नोंथांमोननि कर्टआव जों साइन होदों नोंथांमोना गिनाङामोन नोंथांमोना जुदि फैसा मोनाब्ला नोंथांमोना जोंखौ केस खालामनो हागौमोन जों जेल जानो थाखाय जों राजिमोन नोंथाङा बुंदों मैया लाइफआव फैनानै देग्लाय फैसा दानजायाखै सोब जायगायावनो 50,000 होनना बुंदों नोंथांनो आं डाइरेक्ट बुंदों नोंथांमोननि फेरगावआनो जोंनो क्लियारलि हरदों मा नोंथां नोंसा आफामोनाव सोंना नाहर जोंनो 1,000 2,000 बाबो दानना हरदों सोंना नाहर दिनै खैराबारियाव जोंनो फैसा क्लियार हरदों नामा बेयावबो जोंनो दानना हरदों सोंना नाहर जारिमिन नोंथांमोना जोंनो बबे जायगायाव आमबागाव एबसुआव जोंखौ लाखिदोंमोन सोंना नाहर बिथांमोनाव जोंनो क्लियार हरनो हादों नामा सोंना नाहर दिनै बबे जायगायाव जोंनो क्लियार हरदों सोंना नाहर नोंथाङाबो नुबोदों मैया जिहेतु ब्रैथि मेथियार जादोंमोन बे समावनो माने बारग' एनडिपि इउनाइटेड फरामा रन्जन दैमारिखौ बख'नांगोन आरो बे रन्जन दैमारिखौ बरननो थाखाय जों नाजागासिनो दङ आरो बिथांखौ जोङो बयबो मान होयो बिथांखौ बयबो सिबियो दा बेवहाय बिथांखौ बरननायाव जोङो 1%बो जोंनिफ्राय फासयनानै थायाखै जों बयबो नाजागासिनो दङ नाथाय हादोरनि मोनसे आयेन सिस्टेम दङ जायखौ बारनानै रावबो खामानि मावनो हाया दा नंखायनो बे आयेन दङब्लाबो जोङो बयबो नाजागासिनो दङ जाहाथे बिथांखौ जोङो बरननानै लाबोनो हायो आरो जोंनि रायजो राजाफोरखौ बिथाङाबो फैनानै दैदेननो हायो रायजो राजाफोरजों थानो हायो बे थासारिखौ जों अराय सम हास्थायो